Tipra Motha long live. BJP का करें Tipra Motha माना पहले लोग खबर दुबई ला सुबह. BJP का करें Tipra Motha माना उन्होंने लोग खबर दुबई ला सुबह. Bubaga long live. Bubaga long live. Bubaga long live. BJP का करें Tipra Motha पहले लोग खबर दुबई ला सुबह. जगह फाइसक बाइजाक बीजेपी नि डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि ते मंडली वाइस प्रेसिडेंट जिनि ताकुक रंजित देव बर्मा बाय ताकुक धनी देव बर्मा बंगनि खरगनुनि लीडरशिप 19 फैमिली नि 53 वोटर्स जिनि बुबाग्रानि टिप्रा मथाव बरक जइन खालायफैके बरकनो जों बेले खाबाय खुबायखे बुबाग्रानि जों बरकनो लामसगो जों ओ जागो 19 फैमिली जे 53 वोटर्स माने अबंखा जेन्युइन और कोनो कारचुपि क्रै जे जागाव जों नुक जागो गोबां मा जागाव जयनिं खालायखे हंखाय 7 जनानो हंखाय 700 जना खालायमारक 30 जनानो हंखाय 300 जना खालायमारक जों नुक जागो किन्तु जों जागा तिनि जेन्युइनलि नरनो लिस्ट बरिविरिगो ते ब्रकर तिनि बर्तमान तबो दंगो के आबुनि बागै जों सारा त्रिपुरानि लुकुरकनो सानानि मुसुंगो जिनि बुबाग्रानि लीडरशिप टिप्रा सदफा हामक्रानि बागै बजे सामु खायतामनि आबुनि बागै जों जतो टिप्रा साबनो लगिरिना नांगो बेतिनि दारा सं फाइका बरनो जों खाबाय खुबाय लामसगो फाइनाय सालो शुधु सिमनाव सिमिया सारा त्रिपुरानो हाइजयनिं प्रोग्राम सलिवि दंगो हयतो जों बांलानि न्यूज पेपर रिविमानिया किन्तु जों जिनि जे टिप्रासा ससियेल मिडिया दङ जों बरनि बिसिखि जिनि टिप्रासा लुकुरकनो जों फुनुगै मान दङ बाय जिनि मिडिया फ्रेन्ड्स रंनो जों बेलेके हामबाय मारियो नरनि बिसिखि जिनि जतो टिप्रासा लुकुरक जिनि बुबाग्रानि लगियो जे फाइनेरनो जे फुनुगै दंमानि आबनि बागै नरनो बाइफ्ले हामबाय मारियो ते जिनि बरम गोनां इएम एजुकेशन रविन्द्र देव बर्मा ते जिनि इएम पिडब्लिउडी ते आरडी रुनिल देव बर्मा हाइसक बायजाक ओंखाय जों दिनि जिनि ताकुक धनी ते रंजित देव बर्मा बरनो जों खाबाय खुबाय लामसो बरक आगे खरगसो दङ डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि ते मंडलनि वाइस प्रेसिडेंट हामबाय